खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय 14 जुलाइआव बिटिसिआव सायख'जानाय एमसिएलए उइलसन हाजदा आरो मानास सेरफांनि एमसिएलए धनन्जय बसुमतारी बिथांमोनखौ आसामनि रायजो बेंगिरिनि बिथोनलाइ बायदियै बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि सान्तानु गतमारी बिथाङा इएमनि समायखिरा लाहोदोंमोन दा इएम उइलसन हाजदा आरो इएम धनन्जय बसुमतारी बिथांमोननो बिबान राननानै होनाय जाबाय इएम उइलसन हाजदा बिथांनो आरबान डेभेलपमेन्ट आरो सीड एन्ड आईटी बिबानखौ होनाय जाबाय इएम धनन्जय बसुमतारी बिथांनो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो फुड प्रसेसिंनि बिबानखौ होनाय जाबाय गोदानै सानै इएमनि बिबान मोनखांनायनि उनाव दा बिटिसिआव गासै 17 इएम एबा मावफुं सोद्रोमा जाबाय 17 इएमफोरनि मादाव इउपिपिएल दोलोनिफ्राय प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोनखौ लाफानानै गासै 9 इएम जाबाय बिजेपि दोलोनिफ्राय 7 इएम आरो जिएसपि हान्जानिफ्राय 1 आसामाव उरां आरो रेलजों दावबायोब्ला कभिड-19 टेस्ट खालामनायखौ गोनांथार खालामनानै होबाय 25 जुनाव ओंखारनाय नटिसनि बायदिमोनब्ला जायफोरा कभिड-19 भेक्सिननि मोन्नैबो द'जखौ लाखांनायमोन बिथांमोनहा भेक्सिन लानायनि सार्टिफिकेट दिन्थिनानैनो उरां आरो रेलनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामनो हायोमोन स्टेशनफोराव कभिड-19 टेस्ट खालामनांगौआ गोनांथार नङामोन नाथाय दा सावस्रि बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि अनुराग गयल बिथाङा बे आयेनखौ बोखारनानै गोदानै आयेन फोसावफिनबाय दि उरां आरो रेलजों दावबायग्राफोरा कभिड-19 भेक्सिननि मोन्नैबो द'जखौ लाखांनायब्लाबो स्टेशनफोराव कभिड-19 टेस्ट खालामथारनो नांगोन मख'नो गोनांदि कभिड-19 भेक्सिननि मोन्नैबो द'जखौ लाखांनायनि उनावबो माखासे सुबुंनि देहायाव कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों जायनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों बेजों लोगोसेनो रायजोआव माखासे जिल्लाफोराव कभिड-19नि गोसारनाया बांफिनदों जाहाथे दावबायारिफोरनि गेजेरजों आरोबाव कभिड-19 गोसारबावनो खाबु मोना बेनिखायनो बे थांखिखौ लानाय जादों बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव गासै 15 सोद्रोमाफोरा गोदान दिल्लीयाव थांनानै मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि नर्थ इस्ट एडिशनेल सेक्रेटारि पियुष गयल आरो एडभाइजार टु नर्थ इस्ट मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स एके मिश्रा बिथांमोनखौ लोगो हमहैदों बिटिआर गोरोबथानि 1 नं दफानिफ्राय लानानै 11 नं दफाखौ थाबैनो मावफुंनो थाखायनो गुवारै सावरायलायनाया जादों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा बिथांमोननि गेजेराव सावरायलायनायनि सायाव दिपेन बर'आ बुंथिदों दि थांनाय 2003 मायथाइयाव जानाय BLT सुक्ति एबा बिटिसि सुक्तियाव जेरैबायदि बैसो सोलोंथाइ रिटेन टेस्ट आरो माइनर डिसेबल एबा फिसा फिसौ देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय रेहाय होनानै BLTनि सोद्रोमाफोरखौ साख्रियाव थिसननाय जादोंमोन थिग बेबायदिनो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौबो बेफोरनि सायाव रेहाय होनानै साख्रियाव थिसननो थाखाय खावलायदों बेनि अनगायैबो जोबथेसालियाव जोबथेजानाय रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोफिननायजों लोगोसे गासै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोर जाय आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगाफोरनि जोबथेसालियाव जोबथेनानै दोनजादों बिथांमोनखौबो उदां खालामनायनि सायाव सावरायदों होननानै फोरमायथिदों दिपेन बर' बिथाङा बेफोरनि अनगायैबो बर्डार कमिसननि गेजेरजों गहपुर सिमलगुरिसिम सिमा बारायनाय आरो कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल्स होनायखौ फैगौ पार्लियामेन्ट सेसनाव थिसननो थाखाय खावलायदों लोगोसे बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदियै मिरुनि फान्डजों लुफुंनो गोनां सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एनआईटि मेडिकेल कलेज आरो गुबुन गुबुन फसंथानफोरनि थाखाय 1,500 कोटि रांनि पेकेज बेखौ थाबैनो रिलिज खालामनांगौ होननानैबो खावलायदों आरो बेफोर गासैखौबो लानानै गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जादों होननानैबो बिथाङा बुंथिदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला फैगौ आगस्ट दानाव मिरु सोरखार आसाम सोरखार बिटिसि सोरखार एबसु आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा जयैनो बेफोरनि सायाव सावरायलायगोन आसामनि लेबुआ गुबुन हादोराव मुंदांखा जागासिनो दङ दासान्दि आसामनिफ्राय लेबु एबा नारेंखौ गुबुन हादोर जेरै लण्डन दुबाइ आरो अस्ट्रेलिया हादोरफोराव दैथायहरनाय जागासिनो दङ चिरां जिल्लानि फानबारिनिफ्रायबो गिबि खेब आसामनि नारेंखौ लण्डनाव दैथायहरबाय फानबारि बड'फा एग्र' अर्गेनिक प्रडिउसार कम्पानि लिमिटेड आरो आसामनि आबाद बिफाना जयैनो लोगो नांनानै थांनाय 6 जुलाइआव 1,200 केजि नारेंखौ लण्डनाव गिबि खेबनि थाखाय दैथायहरदों आरो फैगौ सप्तायाव 2,000 केजि दैथायहरबावगोन फोरमायथिनाय बायदिब्ला रायजोआव नारेंनि बेसेना जेसेबां बेनि 2 गुन एबा 3 गुन बांसिन बेसेन गुबुन हादराव मोनहैनाय जायो
लोगोसे थांनाय दान मोनब्रैनि गेजेराव गुबुन गुबुन हादोरफोराव आसामनिफ्राय 1 लाख केजिनि बांसिन नारेंखौ दैथायहरनाय जादों। उननि समावबो आबादारिफोरखौ मदद होनो थाखाय आरो आबाद बिथिङाव जौगाखांहोनो थाखाय आसामनि आबाद बिफाना खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथिदों आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा। गोबां बिथिंनि जौगाखांनाय हाबा मावफुंलांनांगौखौ मावफुंनो थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गासैबो गुदि गोजौ आरो जौसिन फरायसालिफोरनि गाहाय फोरोंगिरिफोरजों लोगो हमनानै सावरायलायदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव गोबां जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाया जादों। थिरांथा बायदियै गासै गं 96 फरायसालिफोरनो नांगौ रोखोमनि वाल लुफुंनानै होनो थाखाय गंफ्रोमबो 96 फरायसालिफोरनो 5 लाखनिफ्राय 10 लाख रांसिम सेंसन खालामनायनि खोथा होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो एसएसए आरो आरएमएसए नि गेजेरजों फरायसालिफोराव उफ्रा थाखो खथा आरो नांगौ बायदि टयलेट लुफुंनो थाखायबो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे बर' बिजों फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय भेकेन्सिफोरखौ थाबैनो सुफुंनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायगोन होननानैबो बुंथिदों आरो बे आनजादखौ गासैबो फरायसाफोरानो होनो हागोन होननानै रोखायै बुंथिदों बिथाङा। अदेबानि जानो हागौ B.ED आरो D.EL.ED गैयैफोराबो बे आनजादखौ होनो हागौ। जेब्ला आनजादनि थाखाय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन अब्लासो रोखायै बुंनो हागोन। आसाम आयेन आफादाव गिबिसिन आइजो रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेवग बिथाङा 2021-22 मायथाइनि रांबावजा एबा बाजेटखौ दैखांबाय। बेनि मादाव माखासेया सेथियाव दङ अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो दानफायाव 830 रांनि सोलायै 1000 राङै होनाय जासिगोन। नैथियाव दङ चिफ मिनिस्टार शिशु सेवा स्किमनि गेजेरजों कभिड-19 जों मावरिया जानांनाय 15 बोसोर बैसोनि उन्दैसिन गथ'साफोरनो 7,81,200 रांनि फिक्स्ड डिप'जिट खुलिनानै होनाय जागोन आरो बे रांनि मोननाय सुदजोंनो मावरिया गथ'साफोरनो दानसेयाव 3,500 राङै होनाय जागोन। जेब्ला गथ'साया 24 बोसोर जागोन अब्ला फिक्स्ड डिप'जिटआव दोननाय रांखौ मोनजोबनो हागोन। कभिड-19 जों जायखिजाया गंसे न'खरनिफ्राय सासे एबा सानै सुबुङा जिउ गोमादोंब्ला बिथांमोननि न'खराबो खेबसे 1 लाख रां मोननो हागोन। थामथियाव दङ माइक्र' फाइनान्सनि लनखौ रेहाय होनाय जाबाय। नाथाय आसाम सोरखारजों फोसावजाखानाय माखासे कन्डिशननि गेजेरजोंसो रेहाय होनाय जादों। आसाम केबिनेटनि आसाम माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2020-21 नि गेजेरजों मोनथाम खथायाव राननानै लन रेहाय होनाय जागोन। सेथियाव जायफोरा आयेन बायदियै लन सुख'बोगासिनो दंमोन बिथांमोनहा बान्था महरै 25,000 रां मोननो हागोन। नैथियाव दङ 1 निफ्राय 89 सान एबा दान मोनथाम जायफोरा लन सुख'वाखैमोन बे दान मोनथामनिखौ सोरखारा सुख'नानै होगोन। बेनि उनाव लन लाग्राया लन सुख'हरबाय थायोब्ला बिथांमोननोबो बान्था महरै 25,000 रां होनाय जागोन। थामथियाव जायफोरा लन सुख'नो हाला आरो सरकारनि होखानाय कन्डिशनफोरनि गेजेरजों रेहाय मोननो हागोन बिथांमोनहा फोरमानपत्र जमा खालामनो नांगोन। नाथाय बिथांमोननि मुङा बेंकनि NPA लिस्टआव फैगोन। अदेबानि बिथांमोनहा इयुनाव माब्लाबाबो जायखिजाया फाइनान्स कम्पानिनिफ्रायनो लन मोननो हानाय नंला। ब्रैथियाव दङ तामुलपुरखौ गोदान जिल्ला महरै दाफुंनो थाखाय रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेवग बिथाङा फोसावबाय। बाक्सा जिल्लानिफ्राय बोखावनानै तामुलपुरखौ गोदान जिल्ला गनायथि होनायनि उनाव बिटिआरआव दा 5 जिल्ला जाबाय। बाथियाव दङ रायजोआव गोदानै 5 मेडिकेल कलेज गायसननाय जागोन। 5 मेडिकेल कलेजआ धेमाजि, गलाघाट, तामुलपुर, बङाइगाव आरो मरिगावआव जागोन। जागायजेननायाव बेफोर मेडिकेल कलेजखौ लुनो थाखाय गंफायाव 6 कौटि रां सेंसन खालामनाय जाबाय। 5 गोदान मेडिकेल कलेजखौ लाफादेरनानै रायजोआव दा 23 मेडिकेल कलेज जासिगोन। दथियाव दङ रायजोआव बेकार जेंनाखौ फोजोबनो थाखाय थाखानाय आरो गोदानै क्रिएट खालामनाय भेकेन्सिखौ लानानै गुबुन गुबुन बिफानाव गासै 1,43,000 भेकेन्सिनि लिस्टखौ फोसावबाय। बेनि मादाव सोलोंथाइ बिफानावनो बयनिख्रुइबो बांसिन 28,162 आरो नैथियाव हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टआव 18,906 आरो माखासे। स्निथियाव दङ अनलाइन फोरोंथाइ होनो थाखाय दुखिया न'खरनि थाखो 9 आरो 10आव फरायनाय फरायसाफोरनो मबाइल राननानै होनाय जासिगोन आरो बे मुलाम्फाखौ आसामनि 8 लाख फरायसाफोरानो मोननो हागोन। साननि समावनो हाथियार दिन्थिनानै रां लुथिनाय जाथाया सोराङाव फैदों। नगावनि पानिखेतीनि SBI नि मोखाङावनो जादों बे जाथाया। जाथायजों मोगा-मोगि जानाय SBI निनो
सानै कास्टमार सार्भिस पइन्ट CSP नि मावथिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा 4 लाख रां थानाय बेग लानानै SBI बेंकसिम फैगासिनो दंमोन आरो मावख' सिङाव हाबनो नागिरदोंमोन। बेयावनो गंनै पालसार बाइकजों फैनाय 4 दुथांफोरा पिस्तल दिन्थिनानै रांखौ सेख'दों। गुबुन सासे CSP नि मावथिया दुथांफोरखौ गाग्लोबनो नागिरनायाव दुथांफोरा बिथांनि आथिङावबो गुलि गावदोंमोन, नाथाय बिथाङा बाज्ल'नानै होनायनि थाखाय गुलिया आथिं सेरजों एरायलांदों। बेंकनि मावथिफोरनि अनगायैबो सरासनस्रा सुबुंफोराबो दुथांफोरखौ हमनो नाजादोंमोन, नाथाय दुथांफोरा हाथियारनि गोहो दिन्थिनानै रांखौ सेख'नानै खारग'लांनो हादों। चिरां जिल्ला बिजनीनिफ्राय गोबां आयेन बेरेखा ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमनो मोनबोदों, नाथाय दासिमबो खम जायाखै चिरां जिल्ला बिजनीयाव ड्राग्स फालांगि खालामनाया। फेग्रा मुवा बेसाद जानाय लोंनायनि हेंथायै पुलिस प्रशासनजों लोगोसे समाजाबो गोख्रों राहा लानो नांगोन, अब्लासो लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बेसाद जानाय लोंनायनिफ्राय उदां खालामनो हागोन आरो मोनसे गोग्गो समाज दानो हागोन। फिन खेबसेबाव बिजनीनि खावाथिकायाव गोबां बिबांनि हेर'इन हमनो मोनबावबाय। हमनो मोननाय हेर'इना गासै 152.2 ग्राम जागोन आरो बेनि बेसेना खमैबो 32 लाख रां जागोन होननानै बिजनी पुलिसा मिथिहोदों। आयेन बेरेखा ड्राग्स फालांगि खालामनायनि हेंथायै बिजनी खावाथिका खानापारायाव ड्राग्स फालांगिरि सानवार हुसेननि न'आव बिजनी पुलिसा सिग्रोमहैदोंमोन। बेयावनो गोबां बिबांनि ड्राग्सखौ हमनो हादों। सानवार हुसेननि न'आव पुलिसा थांनायनि सिगांनो फालांगिरि सानवार हुसेना न'निफ्राय खारखुमालांनो हादों। जम्मु एन्ड काश्मीराव लश्कर-ए-तैयबानि सानै उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो रैखाथि हान्जानि सानै जवाना जोखोम जादों। जम्मु एन्ड काश्मीराव उदखारि आरो रैखाथि बिफानफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथाया गोदान नङा। श्रीनगरनि दानमार ओनसोलनि आलामदार कल'नियाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै CRPF आरो पुलिसा जयेन्ट अपारेशन खालामदोंमोन। बिथांमोनहा उदखारिफोरखौ आखाइ दैखांनो थाखाय सिगाङाव खावलायग्रोदोंमोन, नाथाय उदखारिफोरा आखाइ दैखाङालासे रैखाथि हान्जानि सायाव उल्थायै गुलिसो गावहोदों। बेयावनो रैखाथि हान्जाया गुलि गावफिननो गोनां जादों। बे गावलायलायनाय जाथायजोंनो सानै उदखारिफोरा जिउ गोमादों आरो सासे CRPF आरो सासे पुलिसा जोखोम जादों। जोखोम जानाय बिथांमोनखौ देहा फाहामथायनि थाखाय उनाव देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जादों। जिउ गोमानाय उदखारिफोरनि मुङा फारियै इरफान आहमेद सफी आरो बिलाल आहमेद भाट। सानैबो उदखारिफोरा गोबां क्रिमिनेल केसफोरजों लोब्बा दंमोन, जेरै नोगोरारिफोरखौ बुथारनाय, पुलिसखौ बुथारनाय, रैखाथि हान्जानिखौ बुथारनाय, राजखान्थि हान्जानि PSOखौ बुथारनाय आरो गोबां। बुथारजानाय लश्कर-ए-तैयबानि सानै उदखारिफोरा श्रीनगरनि नाथिपरानिमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।